Hello logoफोर, नै आंहा बेदर एवदों, अमा बेदर। सामब्राम पियाज होनानै एवबाय आङो। दायो हालदै एसे होनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेदर नैरा अमा बिबौ आरो अमा बेदर आं दायो बेखौहाय एवनोसै आरोना। आं दायो बेखौ दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। दसे उनाव आङो दै होनोसै। नै लोगोफोर, आंहा अमा बेदरा मोनबाय, बेखौहाय आङो बोखांसै आरोना लोगोफोर। जाजाबाय लोगोफोर, बोखांसै आं बेखौहाय। अमा बेदरा आंहा मोनबाय आरोना, बेखौहाय बोखांबाय आरो। दायो आङो नैरा लाफा ओंख्रि संदों। मैद्रुसो आरोना लाफाया। दै एसे होनानै संबाय आरोना लोगोफोर, मोनथ'वाखै बियो। नै जोंहाय दै गुदुं फुदुंदों लोगोफोर। नै दा बोथोरा थान्दा नालाय, बेखायनो गुसु लोंनो हायाना, गगा मोनो आरो खर' सायो नालाय, बेखायनो गुदुं खालामदों आं दैखौहाय बेवहाय केटलियाव। ओंख्रियाबो मोननोसै नै लोगोफोर। ओंखामाथ' मोनखांखाबाय आंहा, दायो लाफा ओंख्रियाबो मोनबाय। दायो जों जानायनि लाहार फाहार खालामसै आरोना लोगोफोर। बाय बाय।